खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो आं नै माने शिलंआव फैदों नालाय शिलंआव फैदोंब्ला माने नोंथांमोननो मा मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो जा हायो बेखौ दिन्थिलांबाय थागोन दायो आंजों दं नै दा बेनिफ्राय बैथिं दं दा नै बिथाङानो सलायनानै लाना फैदों माने शिलंसिम माने बिथाङा फैबाय थाखायो नालाय दा ओंखायनो लाना फैबाय आरो जेनेबा एसे सिनायथि थाब्ला मोजां जायो आरोना जोंनिनो मोजां जायो एसे बेनिखायनो दा लाना फैबाय नैखिनिखौ जायगाखौ मा जायगा होनना बुङो बरापानि जों उमियाम लेकआव दा बेयाव दंथ'यो जोङो बे दानि खाथियाव आरो दंबायो सोर दङ बाजै बिराद मिनि सुलि बाजै ओमफ्राय नै रानि सासे ओइ मा जायगायाव दङ जोङो नैखिनिया जायगाया मा लेकमोन दानि बुंनाया उमियाम लेक ना उमियाम लेक ना उमियाम लेकआव दङ ओमफ्राय दायो आंजों नै बिथां मिथिना दङ माने आङो दहाय फैनाय बे भिडिअफोरखौ माने होना मा होनना बुंगोन बेखौ थिखोबोनो हायाखै आरोना माने आं गारि गाखोबा नायबाय थानो हाया नालाय बिदि मबाइल सेरबाय थानाया बिनिखायनो दा जियानो जा नोंथांमोननो दाबो आंनि नोंथांमोननो जि हायो दिन्थिलांगोन आरो दा जों शिलंनि ट्रिपखौ नोंथां बोरै जायो माने दा आं जायगाखौ बेकग्राउन्डखौ एसे दिन्थिना होनोसै दै जायगाया जों मायाव दंफैयो खोमाया बिराद ताल मारिगासिनो खोमाया बेनो उमियाम लेक माने बैयाव जा सालायगासिनो दं आरोना माने बट राइडिं बिराद गुवार जायगाया बेनिफ्राय नै दायो लामाखौ फाहामगासिनो हाजार गारि थांलाय फैलाय खनसेल' फैनो मोन्दोंमोन आंबो ओइ मिथुन हाय फैनानै बोरै मोन्दों मोजाङानो फैनानै बरिया जायगा बै सिङाव थांबा साबसिन नांगोन फैफेरदोंना फैफेराखैमोन शिलंआव फार्स्ट टाइम मोजां नांदों दे आरो जायगा नुबावगोन सिगाङावहाय औ नोङो दायो माबाखौ मा होनो जुन्था गानोबा गानना लानो हागोन मिथिबाय जुन्थाखौ औ गानबोबाय आङो माने है सेन्देलजों फ्रि जायाना फरायनाया नै रानियाबो इउटुब चेनेल दङ इउटुब चेनेला मा नाममोनलाय रानि सानसुमै बसुमतारी इउटुब चेनेल दङ रानिनिया बेखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामनो दाबावदो चेनेलखौ रानिनिखौ साबसक्राइब खालामना हो चेनेलखौ अननानै आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन बिराद लाजियो थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअ हगारोब्ला नायबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयबो लाइक शेयार साबसक्राइब खालामना होगोन होननानै आसा खालामबाय शिलं आरो ओरै सेरापुन्जि गावनाय लामाखौ मोनसिगोन आरो पुलिस पइन्टखौ ससेल'सै जाम एसे जाम दं बेयावथ' सानफ्रामबो जाम जाखायो नालाय नैहु थांग्राखौ मोनग्रोगोन सिगां लेफ्ट साइडआव डाउन थांबानो नैहु थांग्रा मोनसिगोन जों होलागासिनो सालायगासिनो ड्राइभारा बिथाङाबो लासै लासै इउटुबार जागोन आं जाथ'लाय फुङावहाय बेरायनोसैयाव आरोना आंबा गंसेयाव मुथुमाव आंनि फैनोसै लाइनावनो दं आरोना माने 2 लाइनल' माने मा होनना बुंगोन बेथिंनो फैनाय बेथिंनो थांनाय नेहु ओरै थांबाय लेफ्ट साइडआव नै शिलं सिटिया एसे थांबावनांगौ नै शिलं सिटि बेनिफ्राय नेहुआ थाबाय थांबावनांगौ एसे हाबलांनांगौ आरोना दा नै बेनो आरोना लाइन गोलाव जाना दं नोंथांमोना आं दा आरो मोजां दिन्थिलांबाय थासिगोन फैनानै पुलिस पइन्ट मोनबाय आरो पुलिस पइन्ट मोनबाय लोगोफोर पइन्टनिफ्राय लेफ्ट साइड थांबाय शिलं लेफ्ट साइडआ 5 किल'मिटार जों दा शिलंखौ गाबोन नायसिगोन जों राइट साइड थांसै सेरापुन्जि रड थाबैनोसै जों सेरापुन्जियाव थाहैनोसै सेरापुन्जियाव दिनै हरसे थाहैसिगोन आरोना सेरापुन्जि दाउखिथ' नै सेरापुन्जि शिलंआ लेफ्ट साइड थांबाय जों शिलंखौ गाबोन नायनोसै जों दा सेरापुन्जियाव थांसै दा नायदो नोंथांमोना भिउखौ नायलांबाय थादो एसे बोरै भिउआ आसा खालामो नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो दं बा नायदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो
अन्नानै शेयार खालामना होगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायना बोरै मोनदों बेखौबो कमेन्ट खालामहरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय माने शिलंआव नोंथांमोना सोर खनबेसे फैनो मोनदों अन्नानै कमेन्ट खालामलाय हरदो आंथ' माने बिदि बेरायनो मोनाखै माने खनसेल' माने फैदोंमोन आरोना बेबो मोनसे माबा इउनिभारसिटियाव मोनसे प्रग्राम जादोंमोन माने शिलंआवनो आरोना माबा मोनसे माने बेखौ मा होनना बुङोमोनथाय फ्रेसार्स ना माबा मोनसे जादोंमोन आरोना इउनिभारसिटियाव बेयाव फैनायानोमोन दा बेनिफ्राय गैया माने फैनो बिराद लुबैयो नाथाय ओरैबायदि समनिबो आंखाल लोगोसे मा बुंगोन आरोना खोथाफोरखौ बुंबाबोथ' जोबनो थांखाया दा जियानो जा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थांबाथाय मुसिराम मोनहैगोन बेनिफ्राय जों थांगोन दा सेरापुन्जि थांगोन नैजों लेफ्ट साइड राइट साइडजों मोनसे साइड सिन नायनि बेनि नामानो जाबाय एलिफेन्ट फल्स नायनोसै जोङो दै वाटारफल आरो नायनोसै नोंथांमोना नायलांफाबाय थादो ओरैबाबो मोनाखासिगोन नालाय खोमसिखाबाय देखायलांनोसै आं टाइम मोननायावनो जों दा मा मोनखो एलिफेन्ट फल्स सफैबाय दा बिनिफ्राय बैयाव माने एन्ट्रि फिस लाबाय माने 400 लाबाय आरोना माने गारि पार्किं सार्किं सब अल टटेल मिलायनानै बेयावनो लाखाजोब्बाय दायो जों माने नायनोसै दसे नोंथांमोननो देखायलांगासिनो दं नै गारिखौ जों पार्किं खालामना लाग्रोनोसै आरोना मोजाङैनो लोगोफोर दायो माने एलिफेन्ट फल्स बेयाव सफैनानै माने गारिफोरखौ पार्किं खालामदों आरोना माने टिकेट्सखौ माने लानो बावगारदों बेनिखायनो माने लांफैफिनबाय आङो दा बेखौनो टिकेटखौनो लाना थांफिनसै नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थासिगोन बोरै मा जायगाफोरा ना माने बेयाव फैबाथाय माने एसे एन्ट्रि फिस होनांगौ जायो नै दा नोंथांमोननो आं भिउसखौ दिन्थिलांगासिनो माने माबायदि बोरै माबायदि मा दं नै नोंथांमोना केबखौ नुगोन मायाव जेबो बाया दिनै गाज्रिनो ना नै बिमा फिसा मा नागिरदों नोङो गाबोन लागोन ना जोंहा गाबोन लागोन गाबोन लागोन फै शिलंनि ड्रेस गानना साफाय जानो फै नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थादों नोंथांमोना नायलांबाय था जोंहा नै बिथां अर्गेनारिया माने शिलंनि ड्रेसा बिदि आरोना ट्रेडिसनेल अफ शिलं माने बिथांमोना माने गाननानै जों दा ओंखारलांगासिनो आरोना बेयाव गाहायसिनाव नोंथांमोनाथ' नुबाय नै माने ट्रेडिसनेल जेरै दा जोंनि जेरै बर'फोरनि मोनसे ट्रेडिसनेल दं आर'नाइ दख'ना बेबायदिनो शिलंनियाबो मोनसे ट्रेडिसनेल दं बेनिफ्राय आरो गुबुन हारिनि गुबुन मोनसे माने इयाव टिकेटखौ चेक खालामो आरो जोंथ' लामायाव दाना फैबाय 1 2 3 4 5 दा जों नै हाबलांबाय थादों आरो दै नोंथांमोननो मा दिन्थिनो हाया मिथिला नाथाय बैथिंनो बोहैगासिनो वाटारफल्स बै मैदेर बायदि सिंनिखौसो नुयो सिङाव थांग्रोनि नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै दै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरनाय मेन माने आरनाय माने बैसागुबो जाबाय बेनिफ्राय दा नै माने बिथाङानो दा जोंफोर आर'नाइखौ लाफ्लाङासै आरोना नै अर्गेंदे माने आर'नाइखौ लाबबाय बिराद मोजां जाबाय बिहा माने जोंनिनो बिथां बर'नि इउटुबार मिथुन बर' बिथाङा दायो फैगासिनो थाबाय बिथाङाबो ब्लग बानायगासिनो नोंथांमोना बिनि चेनेलाव नोंथांमोना नुगोन जिथिं लामा दं बिथिं थांगासिनो आन्दायबाबो जोंहा मिन्थिया लामाया
बिराद डेन्जार आरोना नोंथांमोन नै बेखौनो बुङो एलिफेन्ट फल्स मिथिफेरामोन नुफेरामोन जों दा फैबाय ओंखारबोगासिनो दं गोजान गोजाननिफ्राय माने बिथांमोना बेरायनो फैयो गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोना आं भिउखौ दिन्थिना होनोसै बिथांमोना फट' खेबजागासिनो माने बिराद मोजां जिनिस फार्स्ट टाइम फैफेरदों आङो नोंथांमोना उननि बेकग्राउन्डखौ नुदों जानांगौ बेनो एलिफेन्ट फल्स नै दै जिरि जिरि माने वाटार फल्स आरो दा बेयावनो अर सुदों बैथिं बिनिफ्राय नै बैथिं अर सुगासिनो दं बिनिफ्राय दा नै नैयाव एसे दैया नैबे मथा मथि दैया बै गोजौनिफ्राय बोहैख्लायबोनानै जिरि जिरि बोहैख्लायबोनाय दा नै बिथिं माने फट' खेबगासिनो दं जायगाया थारैनो जोबोद समायना माने नोंथांमोनाबो शिलं फैब्ला बेयाव बे जायगायाव फैनो दाबाव नोंथांमोना थारैनो फैनानै जोबोद गोजोनगोन बेथिंबो नै मानसिफ्रा गोबां मानसिफोर दङ फट' खेबजागासिनो दं फट' जायफोर लादों बिराद मोजां आरो आं नोंथांमोननो बायदिसिना आरो जायगा दिन्थिबावनो नाजागोन आरोना बेनो जाबाय शिलं एलिफेन्ट फल्स नै फट' खेबदोंमोन एसे दा नै बिथिं माने गोजांब्ला नोंथांमोना अरबो सायनो हागोन आरोना माने बिराद मोजां जायगाया नोंथांमोन ओरैबायदि टाइम फैयो नोंथांमोना मिथिगौ मालाबा सुखु मालाबा दुखु बिनि गेजेरजोंबाबो नोंथांमोन माने दिनै दुखु दाहाखौ ज्राब गारनानै बैसागुनि मुङाव माने आदा बाजै माने लख्रायावनो थायो बिथांमोना माने बिसोरजों माने ज' दिनै गिदिंफानो मोननानै बा फैफानानै जोबोद मोजां नांबाय मानो होनब्ला आंबो दिनै शिलं नायनो होननानै आं फैनो मोनाखैमोन बा आरो सिनायाबो गाव माने आरो नोंथांमोनाथ' मिथिगौ फैनायनि थाखाय माबायदि गाव रेडि थानांगौ बिसोरबायदि मोननैसो खामानिया जाय हायिखायनो आङो उनफिननानै थानो गोनां जायोमोन बा साननाय हनायफोरा जाफुंसारामोन आरोना दायो माने फैनानै गावखौ जोबोद मोजां मोनदों आरो आं स्पेसियेलि भेरि भेरि माच थेंक इउ स' माच होनना बुंनो थाङोब्ला नै बाजै आरो बाजैनि फिसाजो रानि बिथांमोनखौ आं स्पेसियेलि थेंक इउ होबोयो आरो लोगोसे बैथिं अरगेंदा बिथांखौबो आंनिफ्राय रोजा रोजा माने थेंक इउ जासिहरनाय थाबाय आरोना बे जायगासिम माने दिनै लाबोनायनि थाखाय बिथिंबो मानसि दं बैथिंबो खेबजायो मानसिफ्रा फट' बेनिफ्राय बै गोजौआवबो दं दा थांफिनसै जोङो माने आरो बेलेग जायगा नायबावनांगौ दङ थारैनो जोबोद समायना आरोना नोंथांनि फट' थिखांनो नागिरदों रानिखौबो ट्रेडिसनेलखौ गानहोबाय ड्रेसखौ गानहोबाय फट' खेबगासिनो केमेरामेन भिमाया फट'ग्राफार ओमफ्राय बिथिं मिथुन बर'आ गल'ल' नायबाय थादो मालायखौ माबायदि लादो ना फट'ग्राफार बिथिं फट' लागासिनो ड्रेसाबो जा समायना सिनिबो जोबोद मोजां नुयो सिनि ड्रेसखौबो बेनिफ्राय बायदि रोखोमनि मालफोरखौ नोंथांमोना नै शिलं माने बेयाव मेघालया बेयाव फैनानै लांफैनो हागोन माने बायदि हेबनाय लोगोफोर दायो बेयावनो एसे बेरायनानै मानानै दा जों ओंखारबोबाय आरो लोगोसे मोनाबायबो खोमसिबाय माने दायो नै लाइटजों जोंथि माथि जोंनाय बेनो जाबाय शिलं सेरापुन्जि दायो थांगासिनो
थियेटारनि बायदिसो नुबाय गोदो नोङो 20 थाखानि दाम जालांलायसिगोन बोसोरा शान्ति शान्ति नोंलाय मानो मारै आखाइ फैगोन बायदि मोनदोंमोन दा मा मोनखो जोङो बिनि नामा मामोनथाय नै दासिमबो सहैयाखै जोङो थांगासिनो मेंजोब्बाय मेंग्लिजोब्बाय मावज्रंलै बियो मावज्रं हाजोसासोना लाइट क्रन फैनो मोनबायहाय इदि गेलेनो फैसा मोनैनो बिराद थाबायनो मोनखाबाय आं बासा बे 3 नाम्बारनि माबादोनो फैसादोनो बिराद थाबायखाबाय आं एबार जानुवारिनि 1 तारिखनिफ्रायनो दायो सफैबाय मा होनना बुङो बेखौ सेरापुन्जि सफैबाय जों दायो नै होमस्टेयाव थानोसै माने दा हाबफैबाय आरोना जों बेयावनो दा मा बुङो मिथुन बेस्रा उन्दु सेस हा साइड कर